नेशनेल आइनबल चेम्पियनशिपआव आसामनि जानानै गेलेहैनाय धेमाजि जिल्लानि गेलेगिरिफ्रा मैया न'आव सफैफिनबाय। मिथिनाय बादिब्ला सेथि अंडर 17 नेशनेल आइनबल चेम्पियनशिपखौ बिहार रायजोनि साप्रायाव खुंफुंनाय जादोंमोन। बे चेम्पियनशिपनि जोबथा बादायलायनायाव अमित गयारीनि केप्टेन महरै दैदेननायाव आसामनि आइनबल हानजाया मेघालय रायजोनि हानजाखौ 325 पइन्टनि फारागथियाव फेजेननो हायो। बे बादायलायनायाव धेमाजि जिल्लानि आइनबल एसोसिएशननिफ्राय आसामनि जानानै 19 गेलेगिरिफ्रा गेलेदोंमोन। मख'नो गोनांदि हादरनि गेजेराव बिहार रायजोआव गिबि खेब खुंनाय सेथि अंडर 17 नेशनेल आइनबल चेम्पियनशिपआव हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गासै 9 हानजाफ्रा बाहागो लादोंमोन। खुलुमबाय, गासैबो निउसनिफ्राय साबायखर जासिहरनाय जाबाय जोंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय। जोङो बिनिफ्राय 30 ओंखारलांदोंमोन गुवाहाटीयाव सानथाम प्रेक्टिस खालामनानै बिहाराव अंडर 17 बिहार एसोसिएशनआव पार्टिसिपेट खालामनायाव जोङो बादायनो थांनाय जादोंमोन। बेयाव जोङो आसाम टीम जानानै अंडर 17 नि टीम जानानै जोङो देरहासार जाबोनो हादों। जों बेयाव सेमिफाइनालाव वेस्ट बेंगलनो देरहासार जानानै फाइनालाव देरहासार जानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो। फाइनालाव मेघालयाजों देरहानानै जों चेम्पियनशिप जानानै फैनो हादों आरो। जोङो 8टा स्टेटजों गेलेनो मोनदों। दाया जाहैबाय ओजाय दिल्ली जाबाय, दिल्ली, राजस्थान, बिदिनो MP, UP गासैखौबो देरहानानै जों चेम्पियनशिप जानानै फैनो हानाय जादों आरो। थांफैनि बाथ्रायाथ' जाहैबाय जोंनि गेमाबो एसे गोदान नालाय बेयावबो रेजिस्ट्रेसन फिस हिसाबै एसे सारमोनाबो लानाय जादों, सारमोनाबो हेल्प खालामनाय जादों। बेनि गेजेराव जोंनिफ्राय एसेनिबो एसे मिलायनानै थांनो गोनां जादों आरो। एसेबांखिनि जों मोनाखै नांगौ बायदि, बेखिनियानो आरो। सरकारनिसिम जों खावलायनो सानो जे जों नेसनेलबो गेलेखांबाय खेबथाम, बेनि गेजेराव जों एफा माबा मोनाखै, खिन्थु होमबाबो दा एबार फार्स्ट टाइम अंडर 17 बानायदो। बेनि गेजेराव जों उन्दै गथ'फोरखौ लांनो नाजागोन आरो जों सानो गासिबो गिदिर गोलावफोरनिफ्राय सरकारनिफ्राय जोङो हेल्प मोनगोनखौ सानो आरो, जोंखौ नायगोनखौ जों सानो आरो। अंडर 17 जुनियर नेशनेल गेलेनानै जों गोसोखौ गोजोननाय मोन्दों। जोंनि सिमेन्ट सापरि हान्जानिफ्राय 12 जन जेरैहाय जोंखौ बाहागो लानाय जादोंमोन आरो। सिमेन्ट सापरि ना धेमाजि डिस्ट्रिक्ट जानानै? धेमाजि डिस्ट्रिक्ट जानानै। इयुनाव माबायदि नोंहा थांखि बे गेमखौ लानानै आरो नोंथांमोननि बे टीमखौ लानानै माबायदि आसा दङ इयुनाव? गोजौसिम जौगालांनो आसा दङ। बेयाव नोंथांनो बे ओनसोलनि माबाफोर मददफोर नांगोन नामा? गिदिर गोलावफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ नांगौ आरो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।